बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ ULB सन्देहआव सानै बर' सुबुंखौ पुलिसआ इनकाउन्टार खालामनायखौ इनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारिनि नखरनि सोद्रोमाजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा गनायना लानो हायाखै। दिनै जोंसार मोसाहारिनि न्याय नागिरना क'क्राझार जिल्लानि सिलिका बाजाराव गोख्रों सोमावसारदों। थार बिजिरनाय मोननांगौ, जों गनाया बायदि स्ल'गेनजों गोमखांहोयो। बे ULB सन्देहआव इनकाउन्टार खालामनायनि सायाव सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा बुङो दि बियो नंखाय इनकाउन्टार। बर'फोरखौ साफा बे रोखोम नंखाय इनकाउन्टारनि नामाव बुथारजोबनायनि बिराद डीप रटेड पलिटिकल कनस्पिरेन्सि आसाम गभर्नमेन्टआव दं। बे जाथायखौ बड' सिभिल ससाइटि हिसाबै जों निन्दा खालामदों होनना आरो न्याय मोननांगौ होनना लोगोसे ULB आफाद जोनोम मोननायनि सायाव सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा बुङो दि दानि बोथोराव जोंनि बर' जोहोलावजोनिफ्राय हाग्रायाव थांफिननानै दावहा नांनायनि जे सिमां नुदों बे सिमांखौ गारनांगौ। जुदि माबा मोनसे आदाय खालामनांगौब्ला पिसफुल मास मुभमेन्टजोंनो जों आदाय खालामनो हायो। लोगोसे बे आफादखौ दाहोनानै जोंनि बर' जोहोलावजोफोरखौ साफा बायदिसिना दायाव खोख्लैनानै गावथारनायनिसो बिराद गेदेर डीप रुटेड पलिटिकल कनस्पिरेसि बेवहाय दङ आरो हिउमेन राइट्स कमिसनाव बेफोरनि एगेन्स्ट गासैबो कमप्लेन हरनाय जागोन होनना बिथाङा बुंथिबावो। नैथियाव दङ क'क्राझार पुलिसनि इनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि सायाव ULB आफादनि रोखा फोरमायथि। मोनसे भिडिअनि गेजेरजों ULBआ जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मआ ULB आफादनि सोद्रोमा नङा होनना रोखा फोरमायथियो। बिनिखायनो ULB आफादनिफ्राय खावलायहरो जे गुबुन हारिजों इनायै सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय जानगाराव था। जोंनि बर' हारिया खौसे जा। जोंनि बर' हारिया खौसे जायाब्ला जोबस्रांनायनि लामायाव, जों खौसे जायाब्ला बड'लेण्ड मोना। बेनिखायनो आं जोंनि आइ आफा रायजो राजाफोरखौ फिन खावलायो, खौसे जा। लोगोसे BTR सरकारखौ सोंखारिनानै ULBआ बुङो दि नोंसोर जुदि बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावदोंब्ला बे सानै गथ'आ नंखाय फान्दाय जानानै दिनै मानो गावथारजानो गोनां जादों ULB आफादनि होननानै जोङो दिनै हारिनि थाखाय ओंखारबोदों। जों रावखौबो नेवसिया, रावखौबो मुगैया। नाथाय नोंसोर बेबायदि BTR खुंथाय गोहोआव थानानै इनाय अयथासार जुदि खालामबाय थायोब्ला जों नोंसोरखौबो मोनसे गोख्रों खालामनो एबा मावनो थाखाय लामाखौ लानाय जागोन होनना ULBआ हुमखि होयो। थामथियाव दङ बावैसो सान सिगां सरकारा गोरिब रायजो राजाफोरनो BPLनि माइरं राननायखौ प्लास्टिकनि मोनदों होननानै गोबां जायगायाव खौरां बिजोंनि गेजेरजों अजद होदों। बेबादिनो दिनै क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारिनि बुरासारा गामियाव BPLनि माइरंखौ आलादा महरनि नुनानै रायजो राजाफ्रा प्लास्टिकनि माइरं रानदों होननानै माजेन नार्जारिनि डिलारनि सायाव TCLC चेयारमेन बिथांनियाव थांनानै अजद होदों। TCLC चेयारमेना बे जाथायखौ लानानै खाथियाव थानाय साबकाटा पुलिस थानायाव खौरां हरो आरो पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैनानै डिलारजों लोगोसे माइरंफोरखौ दैखांना थानायाव लाबोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।